गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि फलोवार बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोदों। दिनै बेरेफुंजानि नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोंबावनाय मोनसे रादाब होनो नागिरबाय। नोंथांमोननि गेजेराव सोलोंनाय लोगो लोगो नोंथांमोन दिनै आङो आसामाव दिनै अर जोंबावनो नागिरदों। दा बेनिनो मोननैसो रादाब नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। बेनि गेजेराव जे नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ क्लिप देखायग्रोनो नागिरबाय। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ ससे नागिरबानो जाबाय। बिनि उनाव आं बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव मोनसे उनाव मोनसे दिन्थिलांनो नाजानोसै। कि बाहाय जे जोंनि क'क्राझारावहाय जानाय जे बग्रिबारियावहाय मोनसे घटना जादों। बावहाय सासे हिन्दु सुबुङा आल्लाहनि बिरोधि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्रानि बुंनायखौ लानानै दिनै बग्रिबारि थानाखौहाय दिनै मुसलमान सुबुंफ्रा गाग्लोबदों। बिथांमोना माने 2 घन्टानि गेजेरावनो हमनो बिथांखौ माने माबा खालामदों। नाथाय थासारिया बारानिफ्राय बारा जासेयाव माने उनाव जेसेबांनो लेट जालाङो एसेबांनो मानसिफ्रा बारा फैनानै थानाखौ घेराव खालामनाय जादों। जायनि फलाव दिनै पुलिसा फायरिं होनांगौ जानानै फैदों। थासारिया बिराद गाज्रि जादों। दा आसामाव बिराद गाज्रि थासारि जागासिनो दं। दा बे मोनसे जाहैबाय मा नैबे जाहैबाय मा लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो होगोन। आङो मैया दाखालिसो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। बे जाहैबाय मा जेनाखि गवालपारायाव जानाय बर' माने सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामनाय दायनिगिरिखौ दासिमबो आसामनि चिफ मिनिस्टारा जेबो बाथ्रा बुङाखै आरो मन्त्रि मिनिस्टारफ्रा बिथांमोन दिनैसिमबो न'खरनि सुबुंफोरनो मा खालामनांगौ मा खालामनाङा दिनैसिमबो जेबो बाथ्रा बुङाखै आरो दायनिगिरि सुबुंखौ दिनैसिमबो मा खालामनांगौ बेनि खुनु मोनसे बाथ्रा बुङाखै। दा बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै मोनसे टर्च लिरि हानजा लानाय जादों। बे हानजा सुनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनैसिमबो आं दाखालि बुंखादों बर'फोरखौ इसेबां नासयनाय इसेबां माने गादबना दोननो नागिरदों। नाथाय थेवब्लाबो जोंनि माखासे मा होनबावनो बाथ्रा बुंनो आं जायगा मोनला। बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दायनिगिरिखौ जाहैबाय मा आंनिबाथ' नोङो पुलिसआ डाइरेक्ट बेखौ मा खालामनांगौ जेलनिफ्राय लाबोनांगौ लांनानै बाहेरायाव ओंखारनानै बेखौ खारहोनानै बेखौ माने डाइरेक्ट गावनांगौ आरो गावनो खारदोंमोन बाहाय गावनाय जादों होननानै बेफोरबायदि मोनसे खालामनांसिगोन मोनसे नङाबा जाला। मानोना मानि थाखाय होनना बुंदों आङो बियो जाहैबाय दायनिगिरि दुथांखासो बिसोर दुथां मानसिया जेब्लायबो दुथां मावखायो। जोङो मिथिनो मोनखाबावबाय जे बेनि गेजेराव बियो जेलाव जाखांनानै जेलनिफ्राय दिनै बेलाव फैनाय मानसि आरो फैनानै बेफोरबायदि खामानि मावखाबावबाय बियो। अब्ला बेफोरबायदि दायनिगिरिखौ मोनथिसेयावबो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार दिनै मा बाथ्रा बुंखो जेबो मोनसे इनिसियेटिभखौ लायाखै। माने गेम गेलेगासिनो दङ। बुहुत गेम गेलेगासिनो दं। जोबोद मोनसे दुखुनांथाव बियो माने लाजिनांथाव मोनसे माबा जाथाय जाबाय बियो। दिनै आसामनि जेनाखि मा होननानै बुंदों चिफ मिनिस्टारा मा बाथ्रा बुङो बिनि सायाव खुनु मोनसे बुङाखै। स' बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिनि सायाव गोख्रों एक्सन लादों आरो दिनै टर्च लाइट सावनानै डिमान्ड खालामदों जे दायनिगिरिखौ जायखिजाया रायै फासि होनांगौ होननानै। आङो दिनै नोंथांमोन भिडिअ मोनसे माने क्लिप दिन्थिगोन नायबानो जाबाय। আমি দাবী জনাইছিলো তেনেকা ঘটনা ঘটি আছে। তো ইয়াৰ কাৰণে আমি আকৌ অনুৰোধ জনাম আৰু তাত যি পৰিঘটনা হৈছে সেইটোৰ কাৰণে আমি দুখ লাগিছো। কিন্তু ইয়াত যে অসমত এনেকা দৰ্শনৰ আৰু মাৰ্ডাৰৰ আৰু ক'ৰবা চুৰি ডাকাইত এই ঘটনাবিলাক হৈ আছে। ইয়াৰ কাৰণে অসম চৰকাৰক আমি অনুৰোধ জনাইছো যে অতি সোনকালে ইয়াৰ বিষয়ে যিমানখিনি ৰেপ যিমানখিনি এনেকা মানে নাৰীৰ ওপৰত অত্যাচাৰ এইবিলাক কেছৰ কাৰণে অসম চৰকাৰে অতি সোনকালে ফাষ্ট ট্ৰেক কোৰ্টৰ দ্বাৰা শাস্তি দিব লাগে আৰু কঠোৰ শাস্তি দিব লাগে যাতে ৰেপিষ্ট বিলাকে আৰু একিউজ পাৰ্চন বিলাকে হাৰি নাযায় আৰু অনাগত দিনত যাতে অসমত এনেকা এটা শিক্ষা যে যোনবিলাকে এনেকা মানে লিপ্ত থাকে তেওঁসকলক মানে যাতে কৰেক্ট কৰাৰ কাৰণে আৰু বিভিন্ন যেনেকা ক্ৰাইমৰ পৰা দূৰত থকাৰ কাৰণে এটা মেছেজ যাওক অসমবাসীলৈ। তো ইয়াৰ কাৰণে আজিৰ যি মাছবাৰৰ ঘটনা নিখিল বৰ ছাত্ৰ সন্থা ইয়াৰ কাৰণেও আমি দুঃখিত। ইয়াৰ কাৰণে আজি बे जाहैबाय मा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै बेबायदि मोनसे हानजा सुनाय टर्च लाइट माने सावनानै हानजा सुनाय आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौ बा फासि अर्डार खालामनांगौ आरो भुगिनांनाय न'खरफोरनो दिनै राङारि अनसुंथाइ हरनो थाखाय दिनै डिमान्ड खालामनाय बे मोनसे भिडिअखौ दिनै आबसुनिफ्राय लानाय जादों। स' बेनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय बे हाबाफारिखौ हारिनि थाखाय मावनायनि थाखाय। आरो नैबे जाहैबाय मा लोगोफोर नाय नोंथांमोना दिनै नगबाव मोनसे मुस्लिम सुबुंखौहाय हाग्रायावहाय ना हमनो थांनायाव बाहाय माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ गावदों आरो सानैखौबो गावथारदों होननानै माने बेखौ माखासे प्लेन पुलिसनि गेजेरजों गावथारदों होननानै बिथांमोना दिनै माबा खालामदों
आरो डिमान्ड खालामदों आरो जे दायनिगिरिखौ जेरैबाबो हमनांगौ आरो बेखौ साख्रिनिफ्राय डिसमिस खालामनांगौ होननानै आसामनि चिफ मिनिस्टारखौ खावलायदों लोगोसेनो फरेस्ट मिनिस्टारखौ खावलायदों जाय बिथांमोना गावथारदों बिसोरखौ साख्रिनिफ्राय डिसमिस खालामनांगौ होननानै बे मोनसे प्रि प्लेन पलिसि होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों आरो दिनै आसामाव थानाय दिनै मोनफ्रोमबो दिनै जिल्लायावनो दिनै बिथांमोना बेबायदि मोनसे धर्ना माने कार्यखुसि लानाय जादों बिथांमोना राजा लामायाव ओंखारनानै दिनै धर्ना होदों स्ल'गान होदों आरो आसाम गभर्नमेन्टखौ बिथांमोना हुकियाय होदों माने हुमखि होदों जे बेनि सायाव जुदि इनिशिएटिभ लायाब्ला थाब जुदि एक्सन लायाब्ला जों बेनि सायाव मोनसे माबा मोनसे गोख्रों एक्सन लानाय जागोन आरो गणतान्त्रिक भाबै आन्दोलन खालामनाय जागोन होननानै बिथांमोना आसाम गभर्नमेन्टखौ सोगोमदों मानोना बे थासारिया दिनै आसामाव बिराद गुदुं जागासिनो दङ लोगोफोर ओरै नङा दिनै खुनु मोनसे आसामाव सुग्लायनायनि जेबो मोनसे थासारिखौ सुग्लायहोनो हानायनि खुनु मोनसे लामाखौनो लानायखौ जों नुनो मोनाखै दानि गभर्नमेन्टखौ मा मावनो नागिरदों जों बुजिनो मोना लोगोफोर गतिके थासारिया दासान्दि बुहुत अर जोंबावदों आसामाव माने खुनु मोनसे दिनैसिम बिसास खालामनो हायि जादों जों नोंथांमोनखौ आङो आखाइ खबजानाय जोंनि बर' सुबुंफोरखौ खावलायगोन नोंथांमोना जेरावखि थाङा जेरावखि फैया हिनजावानो जा हौवायानो जा खोब सांग्राङै माने गावनि सेफटिखौ नायनानै जेब्लायबो गावखौनो माने बांद्राय फ्रि हगारसार जेरावखि थाङा जेरावखि बेराया गावनि लाइफखौ साननानै अननानै गावनि सेफटिनि थाखाय जेरावखि थाङा जेरावखि फैया खालामनानै फैयो खोब सोब सांग्राङै हुसियारै फैयो मानोना आसामाव दिनै फुरा ब्लाव ब्लाव अरजों मावनाय थासारिया सोलिगासिनो दङ मानोना खुनु दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ जेबो रिप्लाइ होआखै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनैसिम जेबो मोनसे बाथ्रा बुङाखै बेखौ लानानै बिराद दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोनजों फोरमायनानै दिनैनि भिडिअ'आव फैनाय जादों दा अब्ला नोंथांमोननो होनोसै बिथांमोना मा बुङा मिडियाआव फैदों আপোনালোকে ইতিমধ্যে গম পাইছে জলিল উদ্দিন আৰু সমীৰ উদ্দিন নামৰ ল'ৰা নগাঁৱৰ এই ল'ৰা দুটাক বন বিষয়াসকলে শূন্য দূৰত্বৰ পৰা গুলিয়াই মাৰিলে মাছ মাৰিবলৈ যাওঁতে তেখেতসকলৰ মাৰাৰ পিছত আমি চৰকাৰী ষড়যন্ত্ৰৰ গন্ধ পাইছোঁ আমি আমছুৱে দাবী উত্থাপন কৰিছোঁ তেখেতসকলৰ ঘৰত গৈ চৰকাৰ পক্ষই খা খবৰ ল'ব লাগে আৰু তেখেতসকলক যে মাৰা হ'ল যিসকল বিষয়াই সেই সময়ত ডিউটিত আছিল সেই বিষয়াসকলক অনতিপলমে বৰখাস্ত কৰিব লাগে আৰু যদি নকৰে আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ আমছুৱে চন্দ্ৰমোহন পাটোৱাৰী বন বিভাগৰ মন্ত্ৰী তেখেত অকৰ্ম তেখেতৰ কোনো কাম নাই তেখেতক আমি দাবী জনাইছোঁ আপুনি নিৰ্লজ্জৰ নিচিনা সেই পদত বহি নাথাকি আপুনি সোনকালে পদত্যাগ কৰক কাৰণ এনেকুৱা দুখীয়া ফেমিলিৰ দুটা ল'ৰাক চক্ৰান্তমূলকভাৱে গুলিয়াই হত্যা কৰাটো আমি কেতিয়াও মানি ল'ব নোৱাৰোঁ আমি এতিয়া ভাবিবলৈ বাধ্য হৈছোঁ যে তেখেতসকলে অকল সংখ্যালঘু সমাজৰ ল'ৰা হোৱাৰ কাৰণেই শূন্য দূৰত্বৰ পৰা গুলিয়াই মাৰি পেলালে আমি ইয়াৰ বিহিত ব্যৱস্থা বিচাৰিছোঁ তেখেতসকলক আইনৰ আওতাত আনি উচিত শাস্তি দিবলৈ আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ যদি নকৰে আৰু লগে লগে অসম চৰকাৰৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনাইছোঁ যে আপুনি মুখ্যমন্ত্ৰী হৈ থাকোঁতে আপুনি সবকে সাথ সবকে বিকাশ যি শ্লোগান লৈ চৰকাৰত আহিছে আপোনাক আমি আহ্বান জনাইছোঁ এই আপোনালোকৰ সবকে সাথ